माबायदि मोनदों माने आंथ' फिसौफोरसो लिंगोन आबौफोर सनाफोर जोंनि भाग्यआव जोंनि बरादाव जोंनि खाफालाव बेबायदि जागोन बेबायदि मोनगोन आरो बिदि एथ' मोजां रंजा खुसियै जोङो बेबायदि बिटिसिनि गाहाय चिफनिफ्राय बिदि आखाइ फाथिनानै आजावनो मोनगोन बा मान सन्मान जोंखौ होगोन बा मान बावगोन जों बिदिबो सानहराखैमोन आरो जोंनि गोसोआवथ' जेबो लुबैनाय थाखाया आरो जेबो लुबैनाय जोङो नाजावफेरनो मोनाखै आरो बिटिसि सरकारा सिबा जोङो गोदो गोदायनिखौ गोसोखांनानै बिदि होदों बिराद मोजां मोनदों जों बिमा हिसाबै बिबै हिसाबै जों बेफोरखौ आजावदों बिराद मोजां मोनदों आरो बेनिफ्राय मोनसे खोथा गोदो गोदाय बिदि होननानै मिन्थियोबा जोङो गोदो गोदाय बिराद खस्थ'मोन मोसाग्रा होनबानो लासिं सिं जायोमोन जोङो बयनिबो सानथ्र'हायै निन्दा खोनासंनाङोमोन बयनिबो सानथ्र'हायै निन्दा होनायखौ जोङो मोसेबनानै थानाङोमोन जों मोसानाय होननाय बा मोसानांगौ बा मोसाथारनाय बिदिखौ जोङो परिसयखौनो होनो लाजियोमोन मानो होनना बुंबा बयबो निन्दा होयोमोन मुगैयोमोन नोंसोरखौ सोर बिहामजो लानो नोंसोरखौ सोर हौवाया लानो हाबा ओमफ्राय गोदोनि दिनाव हाबा जायाबा रायजो जानो हाया थांनानै थानो हाया मानो हाया दानि नोंसिनि दिनाव दानि हिनजावफ्रा हिनजावबाबो हारसिं गसंनो हायो खारन माबा मोनसे मैगं फाननो हागोन माबा मोनसे ना बेदर फाननानै फायखारि बेफारि जानानै जानो हागोन खिन्थु जोंनि बै समावथ' बिदि नङा जोङो 1957आव जों बागुरुम्बा मोसानानै फार्स्ट प्राइज मोनबोदों जोङो बुरजा दंथारो माने जोंनि गामिनि क्रिस्टि पार्टि दंखायो नालाय गामिनि मास्टारनि फोरोंनाय दैदेननायाव ओमफ्राय बे समाव जोङो माने गामिनिया थोआ आरो एफा गिदिर नोङो दिल्लीनि पार्लामेन्टनि स्टेजाव मोसानांगौआथ' बुरजा नांगौ 22 जन हिनजावफोर नांगौ आरो दामग्रा देग्रायाबो दस्रानिफ्राय फैदेरनाय बिदिजों जोङो बिराद बुरजा थांनाय जादों ओमफ्राय जोंखौ जोंनि माबायाव जेनेबा गामिनि ग्रुप लिडार कालचारनि ग्रुप लिडार दंखायोमोन मोसाग्रानि आदा जगेन ब्रह्म बेनिफ्राय मोसानायनि ग्रुप लिडारा आदा प्रसेनजित लांदों जोंखौ ओमफ्राय माबानि पाब्लिसिटि डाइरेक्टरा रुद्रु बरुवा लांदों जोंखौ शिलंनिफ्राय बे समावथ' शिलंआवसोमोन नालाय बेनिफ्राय बिदि लांनानै जोङो हजोंहाय सहैनानै बिदिनो गोबाव थानांहैदों आरो गोदोथ' जोङो गुवाहाटिसिम धुबुरि ट्रेनजों थांनांगौ ओमफ्राय गुवाहाटिनिफ्राय अल आसामनि ट्राइबेलफोर गासिबो रिजार्भेसन जाखाजोबनाय ओमफ्राय गोदो गारि फिसाजों जोङो लखनौसिम थांबाय ओमफ्राय लखनौनिफ्राय गारि गिदिर थांनांगौ आरो गारि गिदिराथ' बावाखै जोंनाव फैनाया ओमफ्राय लखनौनिफ्राय जोङो गारि गिदिरजों थांनायाव सानसे जों ओंखारनानै स्टेसनाव राननांहैयो ओमफ्राय स्टेसनाव जोंखौ जायनो बेनो आर्मि अफिसारबाबो माबाबो थांलाय फैलाय नायो आरो दख'ना गाननाय आरो खाम जथा लानाय खामफोरखौ बेनिफ्राय जोंखौ मा खालायो बर'खौनो होना बर'खौ मिन्थिया आरो नेपालि माबा मणिपुर नागा लुसाइ होनै होनै थाङो आरो बिदिनो नायफैयो आरो फैफिननाय मा जाथि जाथावौ बेबायदि आरो जोंथ' बे समाव हिन्दीबो रोङा जेबो रोङा खेबबेसे माने फार्स्टआवथ' बेखौ मोनबोबाय ओमफ्राय बिनि 1956आव जों उन्दै उन्दै बे समाव जोंनिख्रुइ देरसिनफ्रा माइ गायनाय मोसाहैदों माइ गायनाय मोसाहैनायाव बिसोरो सेकेन्ड प्राइज मोनबोदों ओमफ्राय बिसोर सेकेन्ड प्राइज लाबोनायना बिसोरखौ ग्रुप लिडार हिसाबै लांनाया गामिनि ग्रुप लिडार जानानै लांनाया गुमै चक्रमणि ब्रह्म आरो बेनिफ्राय माबानि मोसानायनि क'क्राझारनि ग्रुप लिडार जानाया माबा लांदों आरो गुमै मदाराम ब्रह्म कमल कुमार बिफा बिनि फिसाजो रानि गुनि होननाय बिसोरबो मोसाहैफादों लांफादों बेनिफ्राय बिसोरखौ लांनाया पाब्लिसिटि डाइरेक्टरा बिश्वेश्वर चौधुरी लांदों
आगयना आरो बेनि उनाव 1950 माबायाव 58आव जोंखौ रेलवे डिपार्टमेन्टनि लांफैदों बे समाव जोङो लेखा फरायै रोङै जाम्बि गोजाल' 6 जन थांदों फरिखा खाथि नाना रावबो हगारा ओमफ्राय बेहाय लांनायाव जोंखौ रेलवे डिपार्टमेन्टनि मा नाम जों मिथिया महन्त टाइटेल लांदों आरो बेवहाय आङो उन्दैसिन आंनो ओमफ्राय बिदिनो गाननाय जोमनाय जोंनाथ' गोदो खानायफ्रा गोलाव गोलाव बेनिफ्राय जोंखौ बे समाव माबा भारत माता खालायदों आंखौ ओमफ्राय भारत मातानि फट'फोरखौबो जोङो मोसाग्रा होननो लाजियो नालाय जों लाबोआखै ओमफ्राय सम्भब दाबो बे माबायाव रेलवे डिपार्टमेन्टनि मिउजियामफ्राव मोननो हागौ दाबो बे फट'खौ माने भारत माता जानायखौ आरो ओमफ्राय भारत माता जानाय रेलवेनि जोंखौ लांबा माबाया मा होनो झालुवारि नङामोन मालिगावमोन बे मालिगावआव माबा पेरेड गेलेनाय फोरोंहैग्रोदों जोंखौ ओमफ्राय पेरेड गेलेनाय फोरोंहैनानै बेनिफ्राय जोङो जेबो रोङा बिदिनो ट्रेनिं सेन्टाराव नालाय जोङो हारसाबो रोङा थाम्फै अरनाय माबा अरनाय बेसेबांबा गयनि जौसिनावसो जाहोनाय भारत मातायाबो ओमफ्राय हाजार हाजार बिघा माबायाबो अल इन्डियानि ट्रेनिं सेन्टार ओमफ्राय दाना थाम्फै अरबाबो मोदोम सोमाव मोना नालाय खालि बे फोरोंनाय समाव बिस्राम होनबा ओरै ओरै जालाबायनो मोननायखौल' माला जाबावनो बिस्राम होननो नंलायलायग्रामोन आरो दिल्लीनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायावनि अनगायै आं बेखौनो दा खिन्थागोन माने आरो 59आव जाखो नामा बावबाय आं बेखौ खिन्थु फिल्म ससाइटि लांफैदों जोंखौ दिल्लीयाव नङा फिल्म ससाइटिया फार्स्ट लांबाय लखनौआव ओमफ्राय लखनौआव जोंखौ आदा माससो दोनहैदों गावसोरनि फिल्म शुटिं खालायग्रा इरिग्रा बिदिनो बेरायहैबाय ओमफ्राय जोंनिफ्राय मोसानाय मेथाइ खननाय बेफोरखौ दानस्लाय लादों आरो बेनिफ्राय ओमफ्राय लखनौनिफ्राय आरो पाटनायाव दोनफैदों पाटनायाव लाबोबाय पाटनायावबो बे शुटिं खालायग्रा इरिग्रायाव माबाय ओमफ्राय थानाय जानाया रबीन्द्र भवनाव दोनदों आरो पाटनायाव गोबां बाथ्रा दङ ओमफ्राय दिनैनि समाव आबै नोंसोरखौ जिहेतु बिटिआर होदों लोगोसेनो रांनि अनसुंथाइ होदों बे सरकारखौ मा बुंदों बे सरकारखौथ' माने आङो बे सरकारखौ बुंनाया आबौफोर गाज्रि मोननांगौबा मोजां मोननांगौबा मा बेथ' जि सरकार बिनि सरकाराथ' फिसा दायथ'पुर्नयै सालायगासिनो दं आरो बिराद मोजाङै सालायगासिनो दं आं जोंनि मोसानाय बा मोसानायनि गासिबोनि थाखाय अनदों बा मान बावदों सनमान बावदों बा सनमान होदों बिनिख्रुइ देरसिन साबसिन आं मोनसे होनबावनो लुगैदों दानि बेनि बे सरकारा दि गथ' गथायफोरखौ अननानै सेंग्राफ्रा उन्दैफ्रा फरायनाय बा इखान सिखान खामानियाव बिसोर सेंग्राफोर नोंसोर आगयबासो जौगानो हायो नोंसोर आगयबासो दावखोनो हायो नोंसोरसो बिफां गाखोनो हायो बिनि गेजेरावदि सुपार 50खौ आं बिराद मोजां मोनो सुपार 50खौ होनायाव जोंनि गथ'फ्रा बिराद माने सिगांगासिनो दं बिराद माने जेनेबा UPSC फरिखा SS फरिखा आरो IAS फरिखा नानानथा होनायफ्राव बेजोंसो एसे दा दावखोगासिनो दं आं बेखौ लानानै आङो बुरि लेखा रोंथ्राबाबो मानोबा फरायनायनि थाखाय बिराद मोजां मोनो ओमफ्राय जोंनि दिनाव गोदो हिनजावफ्रा बांसिन एथ' माबा गैया आरो आंहाथ' भाग्यआनो मोजां नंखाया बिमा बिफा गैयैनि फरायनो मोनैखा आङो ओमफ्राय आं बे सुपार 50खौ होनायखौनो बिराद धन्यबाद शिबखौ बिराद मोजां मोनो माने बिदि खालायनाया माने बिराद साबायखर आरो बिदि खालायदों बिनिख्रुइ आरो आं बे मोसानाय मान बावनाय मानाय जोंनि थाखायल' मान मोननायखौथ' आं बिदि खुसि जानानै एथ' देरगानो नाङा आंहा बेखौ देरगायो आरो सुपार 50खौ आं बिराद देरगायो गथ' गथाया जाहाथे रामै जै बिदिनो जौगाबाय थाथों हारिया बिदिनो साबसिननिफ्राय साबसिन जालांथों आरो नोंसोरबो बिदिनो मोजांनिफ्राय मोजां मावलांनो हाथों आरो नोंसिनि साननाय हनाया बिदिनो बांसिन बारायबाय थाथों बिदि आरो आगर एरनायाव नोंसा बान्थाबो मोननो हादों जिहेथु भारत हादरनि
भारत हादरनि मेपखौ आङो ओरैबायदि हावस जादों बर' साहित्य सभानि बिराद गिदिर जादोंना सिलभार जुबुलि बेवहाय आङो खिन्थु बेखौ एरनाया फिसा साबानि उनाव एरदों आङो फिसा साबानि उनाव फिसा सासेया आंना जिरायनोल' रोंदोंमोन मानबायबायमोन आरो बेवहाय आङो बारा गोबाव नाङाखै दे हावसजों 15 दिन लादों ओमफ्राय आङो बेखौ एरनानै बे स्टराव दोनहैनायाव प्राइज मोनबाय ओमफ्राय कलकातानिफ्राय सासे मारुवारिया आंखौ फैनानै नुनानै नेबाय थादों बेखौ आङो ड्रयिं रुमाव साजायग्रायाव दोनगोन गाज्रियाव बाहाया आंनो फानहरदो होननानै ओमफ्राय आं बुंबाय सार आं बेखौ फाननो थाखाय बानायाखै बे आंनि जिबननि स्रिमिथि आरो आंनि हारिनि फिसा फिसौनि बे स्रिमिथि मोनसे सिन बेखौ होनदों आरो आं बिदि माबानानै ओमफ्राय फानाखै आं ओमफ्राय दासिम दं ओमफ्राय फुराना जाबाय दासिम दङ एरदों आङो बिराद गोरलैयैनो एरदों ओमफ्राय आंनि बोराया आंखौ बिराद दानाय लुनाय आग्रह हिसाबै बे मेपखौ आखिना होदों खिन्थु आं लेखा रोङाबाबो आग्रहजोंनो बिराद मोजाङै आङो स्टेट बसायलाबायलांदों आरो आंनाव एसे मारैबा मारैबि आं लेखा फरायाबाबो आङो दा एसामिस पेपारफोरखौ आं फुरा नायो आरो आं बर' मिडियामनि देबनागरिखौबो आं फुरा फरायो आङो बिराद दुखुजोंनो आं रोंदों आरो आं बिमा बिफा गैयैनि आं उन्दैनिफ्राय एकदम माबा जाथि बंसनाव देरनाय ओमफ्राय बिदि जानानै आं फरायनो गोसो हावस जानाय ओमफ्राय आं बेफोरखौ दा बोरैबा बोरैबि बिराद मोजां आङो हाबाय ओमफ्राय आङो बेखौ मावदों आरो आब'फोर नोंसोरबो जाहाथे साबसिनफोर साबसिन बोखोबाव साबसिन देरगा ओमफ्राय आङो इसोर अननायाव आं लेखा रोङाबाबो आंनि फिसाफोरखौ माने एसे बुरजा फोरोंनो हादों आरो फिसाफोरखौबो